हाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायग्रोनाय जाबाय दा जों सिख्लाफोर गोजा माने खाना जानो नागिरदोंमोन आरोना बिनिनो भिडिअ लादोंमोन एसे स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्लाथाय जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना गासिबो आरो मोनसे दंबावो र' जोंहा साम'जों मैद्रुफोर लगाव सं नै गोथावथार नुखाबायथ' आरो दा अमा माबा दंबावोसोना सफारि बोरमायालाय बोरमाखौ लायगोन सियाब दं दस' ए संनांगोन नोंनि थुङासो नुजोबदो रुखाबाथाय थाब खोबनाङा ओंखायनोथ' बाया एसे लेथ्रा ओंखारदो नै सा फुदुंग्रा गाज्रिखौसो बावबोथारबायना जोङो सोर खासि मानसि दै होबायना ओइ गेसखौ जेरावबो नांला आंल'सो दंखाथारोलै माबा लाबो मा होनो फैदो दे होना हो चिली पाउडार ना चिकेन मस्ला मसाला बावसा मसाला मानसिफोर खिन्थिनि आं एसे माइरं जाबाय सिगां थांना लाब्रा नुखादोलै नोंगोबो होथेग्राफोरखौ बांसिन देखायो जायाखै मार मा होबावख' बानलुखौ साथार होना होलि आं जाजोबनो हानाय बायदि नै मोनबाय दुन्दिया होनाबाय दालियाव होना होदो दालियाव गोदौगासिनो गिदिरद्राम आं सङाखैहाय आंनायाबो एरना होनानै खनसे लोगो गोथाव जाबायना आसार संग्रा एक्सपार्ट खालि ओइ मोनसे लाबावनाय खोमा एवनानै ओरैनो एवनानै लगायगासिगोन एक केजि फुवासे नामा आंखो सोर होनदो फुवासे होननानै नों होनद' ओइ आं लाबाय थाला मानसि दावराव मा भाइरेल जानो माबा हानियानो आं जाहोगोनसो जा खालामो जखाय संदो नामा जखाय माबानि माबानि फैगोन माबानि पाकरि उलायबाय मानो अरे ओइ साइकेल लाना फै थांना प्लिज थांना प्लिज ना थां प्लिज थां प्रिथि थांगोन नै प्रिथिया इजो बक्सलै थां मोसानो थांनाय एक्ट्रेसानो थाबा बोरै जानो दा बे बाय बाय नोंसोर मोसाया आं दिन्थियाखौ मिथिया दै जेरै एरजो खावसे एरजो गथ'फोरनि संनाय जानांगोन साला संनायखौ लांखाजोबसै मा माथ' नै आसला मा होलांदो नैबे जाबाय दिंखिया एवनाय
पियासबो होबावलायदो गथ'फ्रा पियास नङाबा जायानो मानो बानांगौ हे इफोर माने जाखाथ' जाजायो जेबो नङा एरिखौ एसार प्रडाक्ट थाव साव सब ini zoomnya lenggrea gila kok Bahas sudah. Oi deh, nungnya sudah mencina mali. Apa? Kuncinya karena nih mali. Cuma. Ikan dia nih pin. Sakit sih kan? Sakit jam. Sebelum ada. Lu mana yang bikin? Buat sih bang dari sakit kerja ya. Ini harganya berapa? Nomor yang itu gimana sih? Itu surma biji dan kria, sama kria. Dorong. Ayo. Saya tidak betul sama dia. Gue bawa ya udah. Nah, gue kau. Panjang lagi deh. Punya, ini no yang mai badung sare. Bukan apa dah? Angkat kas nak pindah kamu cuma di sebelah. Wah, ini yes sering kubu dah. Kasih kasih. Ama sih. Nih ibu sudah di bawah sana. Oh, sudah di sini kan di sini mana? Oh, ya kuncinya kau nak di sini ini. Hah? Berapa gerak belakang? 이거는 창시하는 거 내가 그거 그거. Bias ke mana nangkuman? Ikut nangkuman. Nah, bias aku takut kan ya. Bayran pun nak. Ini aku bawa kainnya miramisnya, dah nang di sana. Wih, angin ale. Ang nak zerum terjaya. Gubab mengen manusia. Garbaya puslang terjadi. Wow guys. Kamu ada kamu juga mana? Kamu kau? Oh ini mati. Oh ini mati ya. Berapa sana ni? Masa kau? Maba jak belas bat. Mak kalam kau ni sudah. Satu sini di mana? Ikut saya, ikut saya. Untung close lagi. Nung nasa kerja ya? Karena. Oh bayi kan apa? Mau baju jelas tu? Zubulin orang ni? Ya boleh. Hei, maba bustu ko lagi deh. Gue matiin deh, gue matiin. Dunia lal. Gue pengen nyala. Dia kunci berapa? Gue furna nih. Nih sedap. Siapa belum tidur malam? Hei, siapa? Ada seladan. Beli yo, saya sampai. Betul betul sedap. Mana lagi? Zana entah kan? Zana ke lana nangis. Zana kerali itu pernah ni. Sino? Berhenti. Berhenti. Mana jaga kamu berhenti? Lagi karena itu berhenti. Jangan. Oh, ada logo ni. Di mana? Mana ada logo? Mini logo dia ni ya. Mini logo dia ni. Oh. Betul lah. Berhenti. Saya mau apa? Jangan itu. Itu benar orang kerana. Saya mira bisne bisra. Mai lai. Boleh pun. Jangan lihat. Mana lagi ada
Sini zakarkan itu sini. Nih maunya aku tarik sini. Sungkri bandu namun, bandu sana ya. Lala yang sih ini malah sini zakarkan sini. नै दा आंबो जानो नागिरबायमोन जानायनि थाखाय दालि साम'जों मैदुफुल दिंखिया बेदर बयलार सेरनानै आलु सिफ्लेनाय बाथोन आरो थाइजौ खाजि ओमफ्राय मा लादों ओमफ्राय जाबाय आरोना बोथिसे नै सावनानै जालायासै ससेयाव मानि थाखाय जालायासैथाय आं बारा मिथिला मबाइला हामा जाबायसो नामा साम'खौ जाबाय ओमफ्राय जाबाय थाबाय आंबो बाहाय बिदिनो जाबाय थासै साउन्ड जायाखै मा खालामनो दालाय ससे जायासैना ओमफ्राय नै जोंना दिपार नानियाबो जागासिनो बेखौबो लाबाय मालाय आराम डायलग होसोदोंमोन गथ' फिसाया थालायासै बिनि डायलग होनाया माने इन्टारेस्ट डायलग होबासो थाया आरोना साउन्डआ बारा पात्ता मोनलायलांला आं मानि थाखाय जादों ओमफ्राय नै बेयाव आरो मा सोलिगासिनो बेसेबा जाखांनानै जमानो रायलायबाय माने गोदोनि गेलेनाय मानाय बिदिनो रायलायदोंमोन आरोना ओमफ्राय गामियाव जों मा सानसे मालाबा गेलेगोन दे जोंहा रायलायनानै रायलायगासिनोमोन ओमफ्राय बेबो साउन्डआनो थायासै उपाय गैया बेसेबा मिनिलायबाय आरोना दसे सम जोङो बिदिनो बोथिसे ओंखाम जानानै मोजां नाङो इदि जमानो रायलायनानै थानो माने बेस्ट ममेन्ट आरोना ओंखायनो आङो भिडिअखौ ओरैनो शेयार खालामना दोननो होननानै होनाय जाबाय आरोना गासिबो लोगोफोरा जोंनिया गासिबो गामिनि गोजा आरो ओमफ्राय सल'बो दामदोंमोन नालाय मोसानाय जागासिनो बिसोरो मोसाहांबायानोमोन मोसानानै पार्टि मोसौनि माने दसे ओरैनो रंजानानै मा होनो जों गामियावबो मोनसे फांसन जागोन नालाय प्रग्राम जागोन नालाय बैसागु बिदायनि इनि मोसानाय रिहार्सेल खालामबाय थाखादों नालाय स' जोङो जोंहानिफ्राय थांनानै लाइब्रेरियाव नै दान्दिसे सिखायबाय आरोना ओरैनो दसे गासिबो जमा दंखायो नालाय ओरैनो दसे सिखायबाय नै ओमफ्राय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना गासैनिसिमबो थेंक इउ स' माच बाय बाय